आं दं दा बाटासारियालियाव बाटासारियालिनिफ्राय सुरु खालामबाय आं बे डिमापुर सिटि टावार मोननोसै लोगोफोर बै सिटि टावार नै बेनि सिटि टावारा बे बिशाल मार्केट लोगोफोर नायनानै लाबानो जाबाय नै दसे थानानै हाबनाय जायोना हाबनाय जाया नायनोसै फुंनि समखाय बारा भिर जायाखै गारि गुरानि फुंनि सम मेन डिमापुर टाउना बेनो नायबानो जाबाय मेन डिमापुर टाउन बेयो सानाव बहुद रास जायो बाहाय भिर भार जायो शास्त्र तिनालि मोनबाय दा पुलिस पइन्ट बे दुबिनाला पुलिस पइन्ट मोनबाय नै दुबिनाला पुलिस पइन्ट विराट बाजार मिडलाइन मोननाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक
शेयार खालामना हो लोगोफोर।